नों बजागा बुरो नाय त्रिपुरा मुठाको ओमफ्राय बिजेपि नि खोथा बुरैया आं बिजेपि रैया कंग्रेस रैया आने हामजां माने त्रिपुरा मुठा त्रिपुरा मथन खोथा बाय हामजा आने हामजागो आने माने बबगार ना सिनि हामजागो त्रिपुरा बबाग्रा न आं हामजागो आं हामजां माने बागै आं रोनाय आं नक्ता दुखु लागो आने हामजां माने बागै आने बबाग्रा न आं हामजागो अबति कारणे आं त्रिपुरा मुठा दे आं बुरुनाय बिजेपि नि रैया कंग्रेस रैया सिपिएम रैया ताखाने न गानो नायदि आरना जत किसु आने चाइया आं जे कष्ट खायो दुख खायो आं तब त्रिपुरा मुठा आं बुरुनाय आं मानथों माय मानथों तब आं त्रिपुरा मुठा दे बुरु हिसानाय तम बिजेपि रैया रैया बिजेपि खोथा बागै नासिलिनो आं बिजेपि में नायसिलिया सिपिएम में नायसिलिया कंग्रेस में नायसिलिया तब आं त्रिपुरा मुठा आने प्रधान हामजां माने आं त्रिपुरा मुठा नाय